आरोना लोगोफोर। ओमफ्राय दै फुदुंनो दै। थ' थ' सासेयाबो थाङोनो आरो थ' मैब्रु मैसियानो खाराखै, फेफ्रामबो गाबबाय थायो। थ' ओंखारलोंनो रोङा, मालायनि सा सा मानसिफ्रानोसो थांफानो फैफानो दिगदार। फेन उल्था गानलायनानै थ' मोना मोना मोनायाव उनावलाय सामफ्रामबो गाबबाय थागोन आरो बियो मे मे थांफानोल' जेरावबो सामफ्रामबो डिउटिबाबो बानायनानै हरखांलायबाय थांखांलायबाय नामा लोगोफोर, मोनसे खामानि जोबलायबाय। दे ओंखारदो थांदो थांदो मेब्रुं। दाख्लै होसो जानाया नै सेरु नै सोरबा फिनायमोन आरो ना, सोरबा फिनानै गालांबाय खोमा, लाङासै। बिराद माबायो आरोना। गुसु मोनदों? गुसु मोनाखै? थौ अबेनि बिब'खौ दोनलांग्रायानो गुसु मोनलायो। बैथिं फैयो आरोना गारिया, ओइ स्कुटि फैनायथिं बेयावनो फैगोन आरो। ओमफ्राय ओरै गिदिंनानै थांनांगौ जायो। न'आव थांसै होनबा। आं बामाथ' आं बामा बामा बिदि बामनाय गैया। होनबा आं फैयामोन ना। ओहो ओइ आंखोल फैखौ साइजा साइजा गारि फैखौ फै। गोजांदों गोजांदोंलायबावसो। माइसे खुसि ओरै फै, जिङाव फै। दोनबोथारनांबाय आरोना। थ' जिङाव थ' जिंजों थ'। बाबा दंना गैया? ओरै थ' दं। थांदो दे, फैदो फैदो फैदो। ओरै थांदो, जिंजों थांदो, ओरै थांदो। थिखोनो हायासै नै। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। चेनेल सोरबाफोर गोदानै दिनै नुदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय। ओमफ्राय सासेखौ दोननानै फैखांबाय आरोना। ओमफ्राय बोराय बुरैनो बानायफिनबाय आङो, माने जोंनो आरो सासेयाबो जागासिनो बिब'नि खालाय गालांनायखौ आरो जि थांफानो दावराव सामफ्रामबो रायजायो, सामफ्रामबो थांनो डिउटि थांनायबो मिथिया मानायबो मिथिया, सामफ्रामबो बिदिनो गाबनांबाय थायो आरो माथो उफाय। थ' लोगोफोर नायलांबानो जाबाय भिडिअखौ। ओमफ्राय लोगोफोर न'आरि सिबखांबाय सुखांबाय, ओमफ्राय दायो जि सुनो लागासिनो आरोना आङो। ओमफ्राय मा देखायगोन मा देखाया जालायबायहाय लोगोफोर, मा होनो मा ब्लग बानायगोन मा ब्लग बानाया जालायबाय। न' बेयाव फैबाय नालाय। ओमफ्राय नै लोगोफोर मोनसे खामानि जोबलायबावबाय आरोना आंना। ओमफ्राय दायो आं ओंखाम ओंख्रि संगासिनो। ओमफ्राय बोरैबा सिरि मोनथारदों आरोना लोगोफोर दिनै मानोथाय आरो आंखौ माने बाबायाबो थाब उन्दुआमोन, माने एसे जै थुखैखांनाय लोगो लोगो उन्दुहैखाबाय। बेना खामानियानो मा फुङाव गाव सिखारा, माने सिखाराबानो जानाय नङा बायदि मोननानै सिखारनानै थाब उन्दुफिनो आरोना। फुङावनो सिखारनोसै बियो, उफाय गैया, थुखैखांनांगौल' उन्दुबायबो। ओमफ्राय बेयाव खेबसे उन्दुफैबावो आरोना मेब्रुं मेसेबाबो, माने बै बिसिनानिफ्राय सिखारथारनांगौ बायदि, बै बिसिनानिफ्राय सिखारथारनानै बे बिसिनायाव उन्दुफैबावो। बिफायाबो होनगुलायबाय आरो मा होननानैलाय मेब्रुं मेसि सिखारनानै आरो बेयाव आरो बेयाव उन्दुलांफैबावो आरोना। ओमफ्राय दाबो दल दल उन्दुलांबाय। खुलुमनानैसो उन्दुखायो नालाय माबायदि उन्दुदों नायलाय नोंथांमोना। ओमफ्राय मैयाबोथ' बिफा फैयासैना, अन्थावाथ' आंहासो बोरैबा मोनलायदों आरोना। सानफ्रामबोनो थाबाय थाखायो बिफाया, जेनेबा बे फैनाय समाव एसे एखमबा उन्दुनाय मानायबो जायो आरो। ओमफ्राय होनबाबो इयो मैयायो सानसे आरोखि ना। स्कुटियाथ' बे एसे बे सानसुआव नङाबा बेलासियावसो फैखायो नालाय, गंसेबो स्कुटि बारथायाखै लोगोफोर। स्कुटिनि गाबनाय खोनाबानो खारलाङो, बेलकनियाव खारलाङो खारलाङो। खेबबैसे आंसो मेंगुलायदों आरोना, बुंबाबो मानिया, माने बाबा बाबा होननानै थाङो, ओमफ्राय गावनो नङा नङा होनफिननानै फैयो आरो। अन्थाव बाथाव जाथारदों मैया, माखौबा उन्दुलांबाय आरोना। मानो फुङाव सिखारनांगौ। ओमफ्राय दुगैनानै फोथा फोननो सिनजोमबा एखमबा एखमबा माबा खाजोल फोननो फोथा फोननो नागिरो बियो नुबाथाय। ओमफ्राय दहाय फुंनिफ्रायनो लागासिनो आरो, दा दुगैनानै फोननानै होगोन होननानै फोननानै होबाय, गानहोखांबाय फोनखांबाय। आं ओंखाम संग्रायाव फैबाय, लगे लगे उन्दुलांबाय आरो नायफिनबा। ओमफ्राय आङो। दायो जानोसै आरोना लोगोफोर। ओंखामखौ हारसिङैनो मामिखौ नेबाबो गोबावद्राय जायो, ओमफ्राय बाबायाबो उन्दुथोंसै, जानानै लाग्रोनोसै हारसिंनो। ओरैनो बोरैबा मोनो आरोना हारसिं जानो, जाथारा नालाय, गथ'जों जायो नङाबाबो ज' जानायानो जाबाय थायो नालाय। मैयाबो बिदिनो बिमा फिसाजोंल' जानांदों, फैयाखै नालाय बोराया, जेनेबा फैया आरोना। बिदिनो दिनै मा होनो भिजित बुजित माबा दंनो आरो, बेखायनो दहाय फुंनो थांबाय डाइरेक्ट। ओमफ्राय लोगोफोर जाग्रोनोसै आङो, ओमफ्राय जागायनोसै आरोना। आङो दिनै टेबोलाव जालायबाय आरो हारसिंखाय, हायावलाय बोरैथो हारसिं बनानै जानो होननानै टेबोलावनो लाबाय आरोना। आङो नै भिन्दि आलु ना आरो, नोंथांमोनहा जायोना जाया? ओमफ्राय ओंखामाबो जि मोजां आरोना, मोजां जाथारदों, माने गोदान आरो माइरं गोदान, जोब्बायमोन फुरानाया, जोबथाराखै, ओमफ्राय लाबोखाबाय आरोना। दाख्लै न'निफ्राय लाबोनाया बेखौ एसे आसार बायदि खालामनानै दोनबाय आरो आं गोबाव थानायनि। बेखौबो जाजोबनो हाया लोगोफोर, खेबथाम नांगोन आंनो बेखौ जाजोबनो थाखायबा आरोना। जाखांबाय आरोना लोगोफोर, ओमफ्राय दै फुदुंनो, दै गाइखेर फुदुंनो आरोना। मैयाबो मा जाखो, माने मा होनो आरोना, गाइखेराबो एसेल'खामोन, ओरैबायदि जिङाव नायबानो जाबाय नै लोगोफोर, जिङाव होना होगोन आं स्क्रिनाव, माने भिडिअखौ आरोना, मिनिनानै थैगोन फाग्लिसो आरोना। माने गाइखेराबो एसेल'खाखाय खामथारदों आरो, माने गथ' गोनां लोगोफोर, माबा मावहाङो, माबा दोनहाङो, माबा साजानो मालाबा खामथाबलाङो, गाइखेर जानो मालाबा खामथाबो, माने फुदुंसै ओमफ्राय ओंखारबोनोसै, माबा बिनोसै, माबा गाबनोसै, माबा जानो होनोसै, बा एखमबा गेलेफानोसै, बिदिनो जायो आरोना। मैया खामनाया ओरैबायदि मिनिनानै थैगोन आरो मा बुंबावनो, बावनायजों थैनायजों समान होननाया बेनो आरोना। ओमफ्राय आं बे जायगायावनो जिरायनानै मा होनो सुमफ्राम लेमनानै होगासिनोमोन आरोना बाबानो। नै जेबो खालामथारला आरोना, एखेबारे गाइखेरखौ नेथारनोसै लोगोफोर, गाइखेरखौल' गोसोखांबाय थानोसै, गाइखेरखौल' गोसोखांबाय थानोसै ना बिदि। ओमफ्राय गाइखेरनि आखलाबो माबायदि, मानसिया गसंनानै थाबाय थाबाय बेबो थाब दुङा दे, ओमफ्राय जेब्ला मानसि फैयो हेब्लासो दसेनो गुदुं जायो आरोना। ओमफ्राय दा गाइखेर बन्द' खालामनानै आङो उन्दुनोसै लोगोफोर। बेयाव फैबाय नालाय मा भिडिअ बानायगोन मा बानाया जायो आरोना, ओमफ्राय हनै बिदिनो जायो। थ' बिदिनोसै लोगोफोर, आंनि ब्लगा जानला मोनला मा होगोन मा दोनगोन जायो। बेखौनो जायफोरा जोबजासिम नायबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। Thank you so much, bye.